Alegurinilah natur lutur foto. Oh kalam jabai age. Alegurinilah natur lutur foto. Tanpa sabar kesetene age. Gumpa mobile naina. Tanpa sabar gongpa mobile anai mane te gesata अन्नाय सिबिनाय गिबियावनो गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय 12थि रंजालि बैसागु फोरबो आफाद बरायनाय जि हाबाफारि बे हाबाफारिखौ गगामुग दख'रा एबसुआ दिनै बोसोराव आगान सुरबाय आरो बे 12 बोसोरनि जि आगान सुरनाय बे हाबाफारिखौ दिनै जोंनि गगामुग आनसलिक एबसुनि बेन्दोङाव थानाय भालागुरि गामिनि रायजो राजा आरो ओनसोलनि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ हांख्रायनायनि गेजेरजों जोङो बे बरायनाय फोरबो हाबाफारिखौ लादों जे फुंबिलिनि गेजेरजों जोङो देग्लाय दिनैनि जि गोथार हाबाफारि बे गोथार हाबाफारिया दिनै मोसौनि जि बैसागु बे मोसौ थुखैनायनि उनावहाय जे जोङो जोंनि जि हारिमुनि फिरफिला बर' फरायसा आफादनि फिरफिला आरो गोथार आलारि बाथि फोजोंनाय बेजों लोगोसेनो जे जोंनि गगामुग दख'रा एबसुआ बे गामिनिनो बैसोगोरा सुबुंफोरनो जे आर'नाइजों बरायनानै मान होनाय बेनि उनावहाय जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ जे जोङो बोर सारस्रिनाय बे हाबाफारिखौ जों दिनै फैयै 12 बोसोराव जों आगान सुरफैबाय आरो बेफोरबायदि जोंनि हारिमुनि दोरोङारि हारिमु आसारखान्थि नेमखान्थि बैफोरखौ जोङो लाइमोनफोरनो फोरोंना गालांनो थाखाय नैबे हाबाफारिखौ जोङो बड'फा गोजोरथायारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों जों गगामुग दख'रा एबसुआ बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेनो जे जोङो बे फुंबिलि समाव गासै गोबां बर' गामिनि बर' न'खरफ्राव जेरै जोङो मोसौ थुखैनाय हाबाफारि बे गोबां बर' गामिनि गोबां बर' न'खरावबो दिनैनि दिनाव जिहेथु मोसौ हाल खदाल गोबाङानो खम मावसै अब्लाबो जे बे हारिमु हिसाबै जों लाखिनांगौनि सार्थआव बे गासैबो हाबाफारिखौ आरो जों गेदेर सुबुंनो मान होनाय खुलुमनाय बे जोंनि बर' समाजाव गोमानानै थांनो हमनायखौ जों जेरै लाइमोनफोरखौ जों बोखांनो थाखाय आरो बे हारिमुखौ जे गावनिख्रुइ देरसिन सुबुंखौ जे मान होनांगौ खुलुमनांगौ बे आसार खान्थिखौ लाखिनांगौनि सार्थआव जोङो गगामुग दख'रा एबसुआ बे लाइमोनफोरखौ फोरोंनो थाखाय बे हाबाफारिफोरखौ लानाय जादों।